नोंनिनो मिनिस्लु महरखौ नुना गावखौनो मानोबा बावगोमायो आं। नोंनिनो लाजिस्लु मिनिनायाव आं लासै लासै नोंनिनो जावलिया जालांबाय। नोङो बुजियो ना बुजिया आंनि नोंनि फारसे अननायखौ? नोङो मिथियो ना मिथिया आंनि नोंनि फारसे साननायखौ? नोङो आङो अननायखौ फोरमायनो आंनि गोसोनि बुजिनो हागोन ना? अनजालि नों बुजिनो हागोन ना? बुजिनो हागोन ना? हायनारि नों बुजिनो हागोन ना? बांबोगौ नोंनि फारसे आंनि अननाय फोरमायख'हायै आबुं जानानै दं। दुंहाव जानानै दं आंनि गोसोआ। गुसु बार लानानै फै नों दान्दिसे। जागोना नों जिउनि लोगोरि? थागोना नों आंनि लोगोसे? थेना दोनदों गोरबोनि मासिखौ नोंनो। थेना दोनदों गोरबोनि मासिखौ नोंनो। नोङो बुजियो ना बुजिया आंनि नोंनि फारसे अननायखौ? नोङो मिथियो ना मिथिया आंनि नोंनि